बोरै माबायदि सोलिदों जों बेखौ मिथिया नाथाय जों बेखौ मिथिनो लुबैनानै हास्थायनानै जों होबाय हनाया दा बयलार सिथार जेनबाय मेहमान के लिए आलासिफोरनि थाखाय खर'आ नै जोंना दोमैलुआ जागासिनो 5 केजि 800 ग्राम लोगोफोर बेनो 5 केजि 800 ग्राम मानैजों बा होलायबावा नै दोमैलुआ होलायबावा होलायबावा दुगाबाव सामब्राम हाबावसिगोन रेडि गासिखौबो खालामजोबनानै दोननांगौ बेदरनि थाखाय ओमफ्राय जों अनला ओंख्रि बानायनो नागिरदों लोगोफोर गासिखौबो सावखांजोब्बाय गोदानायनि बारि जाखांजोब्बाय सामब्रामखौ हाबाय नै सनिया मोदैयानो गजोब्बाय बेना दाउ लकेल सिथारबावबाय आरोबाव माब्रै आदै बेंलाया सोमगासिनो नै अनलानि थाखाय खारदै सरखालायबाय जोंना सामब्राम हाखांबाय नै सनिया दा बानलु हाबावबाय आलौजोबसिगोन बेना आखाइया गोदाजेनबाय बाबाया गेब्लेयोना गोदाखांसै लोगोफोर बेहाबो नै गांखौ फुखांजोब्बाय आदै बेंलाया गरमथार बिराद गोमो जालायखाबायलै गोदाजेनबाय लकेल दाउखौ बाबाया सालु लकेल दिन्थिरारैनो माबायदि गोदादां गांखं माबा जाहैदों मासेखौ गोदाखांबाय आरो दा मासेखौ गोदाबावनो नागिरबावबाय सानैबो फैबाय नै मदद खालामग्राया आदै बेंलाया फाइनालि गासिखौबो गोदाखांजोब्बाय बाबाया सिं सालायखाबायनो हाय उधर चले जाना हाय गोफोर खारसो फैलायबावबाय माथो डेन्जारसो फैजेनबाय जोंना आलासिफ्रा नै हेल' उस्तारा फेरास्ता दा फैजोबाखै माखासेफ्रा आरो दा फैजोब्बाय अहाय गावस्राबोजोबखो गावस्राबोजोबखो दे मानसिफ्रा फैबावबाय लोगोफोर फैबावबाय बेबो पालसारजोंसोबा वाव मोजां जानानै गाबोन गाराय लाइन फैबावबाय नै स्ट्रेक जा सकते हो दंबावो नामाथाय लोगोफोर माबा आरो जाखिजायासो फैजोब्बाय माथो लोगोफ्रानो बहाय गावस्राबोजोबखो ओमफ्राय जों नेगासिनो सानजों दंबावोसोदां नायनोसै आन्दायबायमोन लोगोफ्रा दंबावो दंबावोसो नालाय माथो लामायाव थानो आन्दायबायसोमोन बैजानो थांबायमोन साथाम साब्रैसोआ नै गिदिंफिनबाय
ओरै गिदिंहैदो हंनायनो हौवासो ओरै गिदिंहैदो बिथिं बानो थांनो जोब्बाय दा दंबावो नै बाइकआ नोगोर बुरजा थाखाबाय बाइकआ फैनाया मानसिफ्रा इतना सारा लोग है देखो क्या है दिखाओ ओह so sweet thank you देखो क्या लेके आया हमारे लिए देखो मैं भी तो करूँ भिडिअ खालामदो स्टार्ट खुलुमबाय बयखौबो दिनै बे समाव जों बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन बेंगलरनिफ्राय फैदों दिनै आदानि न'आव दा आदानि न'आव फैनायनि थांखिजों लोगोसे जोंनि बाइक राइडिं प्लान लानायजों लोगोसे बेखौनो जों दिनै बेसिम सफैबाय दा सफैनानै जों आदानि न'आव दंफैयो आदानि हिन्जाव लोगोसे आदानि फिसाजो सानै बिस्रा बेयाव मान्डेया डिस्ट्रिक्टआव दंफैयोमोन दा जों ओरैनो बेरायथावथाव बाहाय नुजाफैदों दा आदाखौ आङो सिनायथि होग्रोनो सानदों आदामोना बावनो थाखायो लोगोसे बे आदानि बाजै बे आदानि फिसाजो सानैबो लोगोसे जों बेंगलरनिफ्राय बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय गासै 24 जन मेम्बार फैनाय जादों बेहाय बिबानगिरि लोगोसे मेम्बार गासैबो जयै जों बाहाय नुजाफैदों दिनै दा आं जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि मेम्बार्स बिथांमोनखौ सासे सासे सिनायथि होलांगोन दा गिबियावनो दङ बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि मेन्टेनेन्स जगेन मुसाहारि बिथां जाबाय लोगोसे जोंजोंनो आरो दंबावो जोंनिनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि गाहाय लेङाइ नेहाथारि अमृत बसुमतारी आरो जोंजोंनो दंबावो एकाउन्टेन्ट सन्जय बरगयारी लोगोसे आरो दंबावो एसिस्टेन्ट कालचार सेक्रेटारि बोसोन नार्जारी लोगोसे दंबावो एसिस्टेन्ट एकाउन्टेन्ट बिथाङाबो दंफैयो लोगोसे जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिनो टीम लिडार मिनि बर' लोगोसे दंबावो आं कालचार सेक्रेटारि दे आंनि नामा सुन्दर नार्जारी आंनिखौ होनानै लाबाय लोगोसे आं दा मेम्बार्सफोर दङ बिसोरखौ सासे सासे नामफोरखौ आं मोनथिलायजोबा गावबागाव बुंलायनानै दा बे समाव आदाया मा रोखोमनि थायो बाहाय मा रोखोमनि बेखौ एसे सुंद' बेखेवनानै 6 बोसोर जाबाय जों सानैया डाइरेक्ट बुंनोसै 6 बोसोर जाबाय बेखौल' बुंसै जाबाय दा ना ओमफ्राय आरो माबा बुंनांगौ मावनायफोरखौ एसे 6 बोसोर थानानै माबायदि मोनदों आरो माबायदि सुखु दुखुफ्रा प्रब्लेमफ्रा फारसेनिफ्राय आदामोनाथ' 6 बोसोर जाबाय होननानै बुंदोंना दा 6 बोसोराव आदामोना मा रोखोमनि जेंना जेंसिजों जुजिनानै दं जेबो जेंनायालाय बाहाय जेंना गैया रावबो प्रब्लेम खालामा बाहाय बयबो सला मिला मिलायजोबो हिनजावफोरबाबो मिलायो हौवाफोरबाबो मिलायजोबो आरो जोंजोंनो गासैबो लोगो जाजोबो आरो मोजाङानो दा नानिमोननि नामखौसो मिथिजानो लुबैदोंमोन साफा साफा आंनि नामानो जाहैबाय सन्ध्या बसुमतारी आंनि मुङा सनिया बसुमतारी बाजैनालाय नामा बिनो गासिबो गामिया नोंना आंना बावरागुरि आदानाथ' रानिपुर नामा मिथिबाय बिदिब्ला दा आङो खावलायनो सानदों जोंनि BBWनिनो लेङाइ नेहाथारि बिथांखौ सुंद' बिबुंथि लानो थाखाय गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय दिनैनि बे दिनावहाय जोङो BBWA आफादनि थ्रुयैहाय माने बाइक राइडिं खालामनायनि थांखि लानानै जोंहा मान्डेयावहाय नैबे जोंनि बिदा मा नाम सुकुर सिं बसुमतारी आरो बाजै आरो बिथांनिनो फिसाजोफोर दङ बेखौ जोङो माने लोगो हमफैनायनि
थांखि लानानै जोङो दिनै बे मानदिया डिस्ट्रिक्टसिम फैनाय जादों दा बेवहाय जोंनिफ्राय गासै 24 मेम्बार्सफोर फैनाय जादों दा जोङो बे आदामोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों माने बेसेबांबा गोजान जायगायाव जों बेंगलरनिफ्राय गोजान जाथारो दा बेवहाय बिथांमोनहा दङ अनलि न'खरसेल' बेवहाय दा बिथांमोनहा खालि गावसोर न'खरनिल' सुबुं बेवहाय दङ गुबुन गैदेरा जोंनि बर'फोरा बेंगलरावथ' गोबां दङ नाथाय बेवहाय अनलि बे न'खरसेल' दं जों मिथिनायलाय आरो बिथांमोनहा जोंखौ खावलायनायलाय जों बिसिम बे आदामोनखौ लोगो हमनो होननानै जों फैनाय जादों दा जोङो बे आदाहा माबाफोर प्रब्लेम दं नामा बा आदाहा सोलिनायफ्राव माबाफोर उसुबिदा जोंनिफ्राय माबाफोर हेल्प एबा जोंजों मिलायनानै थानाय माबाफोर थांखि दं गैया जों बिनि सुदाद लानो होननानै बे आदाजों कन्टेक्ट खालामनानै फैनाय जादों दा जोङो गुवारै सावरायनानै थांगोन आरो दा जोङो बे आदाखौ सिगांग्रो सावरायनायनि सिगांग्रो जोङो जोंनि BBWA आफादावहाय गोसो खुसियै गोसो गोथारै बरायनाय जाबाय आदाखौ जाहाथे जों लुबैयो माने बेसेबांबा गोजानावहाय हारसिङै मोनसे न'खराथ' दङ जे 6 बोसोरनिफ्राय थादों होननानै बुंदों नाथाय 6 बोसोरनिफ्राय थाबोदों अब्लाबो हारसिङै थानाय हिसाबै माब्लाबाफोर माबाफोर दा आं एसेबां माने गोलाव बिबुंथि लानाय नङा आंनि बिबुंथिया बेखिनियानो बे जायगायाव थानानैनो बोरै माबायदि सोलिदों जों बेखौ मिथिया नाथाय जों बेखौ मिथिनो लुबैनानै हास्थायनानै जों बेरायनाय फासेयैनो बिथाङा बेयाव थायो होननानै जों बिथांखौ हाबनानै नायफैनाय जादों दा नुनो मोनबाय गमामायैनो न'खरसेयैनो थामारो बिसोरो रावबो जोंनि बर' हारिमु खाथि खाला रावबो गैया स' बेनिखायनो दा माबाफोर उसुबिदा माबाफोर माबा जायोब्ला मानसिनि थांनानै थानायाव जाखायो जानाया माब्ला समाव स' बिनि थाखायनो माबा मोनसे जुदि उसुबिदा गोलैयोब्ला जोंजों कमिउनिकेसन लाखि जोंजों कन्टेक्ट खालाम जों बेफोरनि बेलाखौ नायनानै जोङो आदानिसिम फैनानै जों नायफैनाय जादों बेनोसै जों बयबो गोरोबलायनानै थानाया मोजां जोंनि बिमा बिफा गैयि जायगायाव दंफैयो जों बेसेबांबा गोजान जायगायाव स' जों बयबो खौसे जालायनानै गोरोबलायनानै थानायानो जोंनि मेन थांखि बेनोसै आं बुंनाया लोगोफोर नै आंना जौआ बेसो आंना जौआ जौआ मोजां ना आंना माबायदिखा जौआ वा फेगुलायबाय जौ नङा लोगोफोर आं थगायदोंसो बे जाहैबाय पेपसि आं मालाबाबो जौ लोङा आं जौखौ सैया फुल टेस्टि बापरे दायो रेस्ट लाजोब्बाय जिरायलायबाय बैहाय दङ ज'नो जमानो पार्टि खालामगासिनो मालाय नै जोंना आदैया देलाय मांग्रिया आदैया नै जोंना जौआ आदै आदा देलायग्रा लाबोआखै जोंनो देलायग्रा लाबोआखै नायनो बोरै थायो नोंना नोंना थायो बिनोना मोनसिगोन गियारा 1 2 3 सिगां गारि फैनाय देखो ना ओरैनिया फार्स्ट गियार सेकेन्ड गियार थार्ड गियार हेन्देल नङा बैयो आलदा साइडजों दं नानिया लादो केमेरा नों खालाय आंखौ फोरोंलाय दसे सोलोंनो नायलाय याखौलाय र' नानिया आंखौ जेसे फोरोंगोन आरो ना दिनैहाय लादों गाखोदो फोरोंबाय नानि र' नोंसो लायसै औ नानि खालायनो थांनाय आरो ना नानिजों सोलोंनो नै सानजिया नै जिएसपि जिएसपि फोरोंनो नागिरदों आदैखौ